বহুত সিৰিয়াছ এজেণ্ডা আছে, পিছত আপোনালোকে গম পাব, পিছত লবি दिनै जोंनि बिटिसि सरकारनि सरकार जानाय लोगो जोंनियाव जायफोर मुंख्लं बे मुंख्लंफोरनि थाखाय दिनै 5 लाख खरै गासै 200 साब्रै बे 200 साब्रै दिनै बे सेक्रेटारि हाबाफारिखौ जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा मावलाय सारनि दैदेननायाव बिथाङा जोंखौ बिथोन होदों। दिनै जायफोरनि लिस्टनि बेहाय लिस्टनि बेहाय दिनै मोनफैनो हादों बिथांमोनखौ जोङो दिनै गासै 200 साब्रै होनाय जागोन आरो गोबां होनो गोनां दंबावो। दिनै फेस वाइसआव होबाय थादों गासै जोङो जायफोरनि मुंख्लं जोंहा गासै 3 सुक्ति जाबाय, बिएसि सुक्ति, बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति। बे सुक्तिनि गेजेरजों जोंनाव मोनसे लिस्ट फैदों। बिटि सुक्ति खालामनाय लोगो 2624 जन 2624 आरो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनाव मोनसे लिस्ट फैदों 3111 जन लिस्टबो मोनसे लिस्टआ दिनै जागोन। गोबां एनडिपिनि गोबाव बोसोर सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गोबां माखासे जायफोर जोहोलावफोर बिथांमोननि दिनै लिस्टआ दासिमबो क्लियार जायाखै। ओंखायनो जोङो डिटेल्स बुंनायाव अब्लाबो जोंनाव मोनसे लिस्ट दङ 3000नि बारा एनडिपिनि आरो 2624 जन दिनै 5000निबो बारा जायफोर दिनै मुंख्लं। बे मुंख्लंफोरनि गेजेराव जों बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे फेस वाइसआव होबाय थादों। एबार जों बिटिसि सरकार जानाय लोगो जोंनि बिपिएफ सरकारनि हाग्रामा मावलाय सारनि दैदेननाय बे सरकारनि दिनै जोङो 200 साब्रै दिनै सेक्रेटारि। ओंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बयबो मोनगोन, जोङो बयखौबो होनो सेस्था खालामगोन। ओंखायनो दिनै जायफोर मोनबाय आरो जायफोर मोनाखै बे मोननायफोरखौबो जोङो फेस वाइसआव जों होलांनो थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय जों बेखौ नाजाबाय थादों। ओंखायनो जोंनि हाग्रामा मावलाय सारखौ धन्यबाद होथारनांगोन। मानो बिथाङा नाजानायनि गेजेरजों दिनै 200 साब्रैखौ जों पास होनो हादों आरो उननि समफ्रावबो जों होलांगोन। ओंखायनो दिनै जोङो मुंख्लंफोरखौ जों बेसेन होथारनांगोन। जों ओनसोलनि गेजेराव जोङो दिनै जे मोनसे पजिसन मोनदों, दिनै जों मोनसे बिटिसि सरकार खुंनायनि खाबु मोनदों। दिनै मुंख्लं बिथांमोना जुदि थै आरो जिउ बिथांमोना बावसोमोनब्ला दिनै जों बे अबस्थायाव मोननो हानाय नङामोन। ओंखायनो बिथांमोनखौ सनमान होथारनांगोन आरो ओंखायनो दिनै जायफोर मुंख्लं फेमिलि बिथांमोनखौ बुंनो इच्ছা खालामदों जे जोंनि गेजेराव सम मुंख्लंफोरखौ लानानै मालाबा गावनि गेजेरावनो गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय जों मुंख्लंफोरजों लानानै मालाबा राजनिति खालामनो नागिरो। ओंखायनो दिनै राजनिति खालामनो नाङा। जोंहा जोंनिफ्राय जों क्लियार बुंखागोन दिनै मुंख्लंफोरखौ लानानै जों राजनिति खालामनो सानाखै। दिनै बेहाय दिनै लिस्ट मोनसे जोङो 200 साब्रै दिनै लिस्ट खालामगोन। बेखौ मोजां मोनसे सारिजारि खालामनानै जों बे लिस्टखौ जोङो गासैबो लानाय जागोन। ओंखायनो दिनै जायफोर दिनै बे लिस्टआव हाबाखै बे लिस्टआव दङ, मुंख्लंफोरनि लिस्टआव दङ। नोंथांमोना साननानै जोंना लिस्टआ गैला नामा बेखौ साननो नाङा। बिथांमोननि लिस्टआबो दङ, खिन्थु जों बेखौ फेस वाइसआव गभर्नमेन्टआ जेब्ला मोनसे इयारनि मोनसे मुंख्लंफोरनि नामाव बाजेट होयो, बे बाजेटनि जुगिदि बे बाजेटफोरखौ जोङो बेसेबां मानसि बेनिफिसियारि जों होनो हागोन बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बे लिस्टखौ सेलेक्ट खालामनाय जायो। ओंखायनो आं खावलायगोन दिनै जायफोर बे सेक्टखौ मोनबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै बै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मोजां बेबहार खालामगोन। आरो जों सम खोनानो मोनदों जायफोर दिनै बे सेक्टखौ लांगोन, बे सेक्ट लांनायनि गेजेराव गोबां जोंनि माखासे गेजेरनि मानसिफ्रा मालाबा बै मुंख्लंफोरनि मोननाय बे फैसाफोरखौ मालाबा एसे बोखला बोसोर खालामनो नागिरनायखौ जों खोनानो मोनो। जाहाथे बेफोर जानो नाङा।
जों सन्मान होनांगोन गावनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा गासैबो खुरमा बाय बाहागि बिथांमोना सब प्रिन्सिपेल्स खालामनानै दोनै जोङो मोनसे बिथांमोननो सन्मान होनाय बे रांखौबो जुदि जोंनि गेजेराव जायफोर थांनानै दङ बिथांमोना जुदि बेनि गेजेराव एसे बे थाखाफोरखौ लानानै जुदि बे फैसाफोरखौ लानानै जुदि राजनिति खालायोब्ला बेखौ लानानै जों बेले बेले खालायोब्ला बारा मोजां नङा ओंखायनो आंनि बुंगोन आंबो सासे माने मार्टियार्स फेमिलि भिक्टिम हिसाबै सासे रिभलिउसनारिसबो बुंगोन आङो बयबो खावलायहरगोन दिनैनि बे मन्चनि जुदि खावलायगोन जों मुंख्लंफोरखौ सन्मान होथारनांगोन दिनै जोङो जायफोर दिनै सरकाराव दङ जायफोर दिनै जों बे सियाराव जिरायनानै दिनै जोङो माने सरकार सालायगोन जोङो अराय नोंथां मुंख्लं न'खरफोरखौ लानानै सावरायबाय थानाय जायो मानोना जोंनि हाग्रामा महिलारि सारा खोब सिरियास मोजाङै सिन्था खालामबाय थादों जों बोरै मा मुंख्लं न'खरफोरनो जोङो माबायदि बिथांमोन सन्मान होनो हागोन बिथाङा खोब सिरियास ओंखायनो जोङो मोनसे डिसिसनखौ लाबोदों एबार हाग्रामा महिलारि सारा मोनसे डिसिसन लादों जोंनि बिपिएफ जोंनि गभर्नमेन्टआ डिसिसन लादों जायफोर दिनै मार्टियार्स फेमिलिफोरनि थाखाय जोंनि बिटिसि सरकाराव बेसेबांनाखि साख्रि ओंखारगोन बे साख्रिनि माने 3% जोङो बिथांमोननि थाखाय मोनसे खथा दोनबावगोन मानोना जोङो 3% मोनसे खथा दोनदों बिथांमोननि साख्रिखौ जोङो मार्टियार्स फेमिलिफोरा जाहाथे मोननो हायो बेखौ जों दिनै डिसिसन लादों ओंखायनो जोङो बेखौ खावलायगोन जोङो अराय सन्मान होनो रोंनांगोन नंगौना नङा बे गाज्रियानो मोजां जादों 3% जोङो मार्टियार्स फेमिलिनो साख्रि होनो थाखाय जोंनि सरकारा डिसिसन लादों बेथ' गाज्रि नङा गाज्रि बियो बेथ' गाज्रि नङा होमब्ला बे मोजां ओंखायनो जों सन्मान होगोन आरो जोङो थांनाय सरकारा बिथांमोना जाय मुंख्लंफोरनि थाखाय 5 लाख होनांगौमोन बिथांमोना 3 लाख होनानै खोनानो मोन्दों आरो जों बिदि खालायाखै एबार जोंनि सरकारा जिथु डिसिसन जादों सक्तियाव 10 लाख माने हरदों सरकारा बे फैसाखौ जोङो थाइसेबो हेफाजाब खालामनो दिनै जानाय नङा ओंखायनो 5 लाखखौ जोङो कमप्लिटलि जों 5 लाखखौ जों होखागोन आरो ओंखायनो दिनै गोबां मोनथिगौ जायफोर मार्टियार्स फेमिलि नङा होमबा मुंख्लं न'खरफ्रा मोनथिगौ सासे दावहायाव थाङोब्ला दावहानिफ्राय जुदि न'खराव जुदि गिदिंना फैफिनाब्ला माबायदि जायो गोबां दुखु दाहा दङ आरो दिनैथ' मिथिखागौ दिनै जोङो एनडिएफबि जायफोर न'खरनि मुंख्लं बिथांनि गोरबोआव जि मोनसे दावदा जि मोनसे दुखु दाहा राव बेखौ बुजिनाय नङा मुंख्लं न'खरनि दुखु दाहाखौ रावबो बुजिनाय नङा बिथांमोना गोबां गावनि दिनैसिमबो गावनि फंबायानो जा गावनि बिदायानो जा गावनि गथ'आनो जा दिनै बिथांमोना दिनैसिमबो गोथै सहफोरखौ दिनै न'आव सफैयाखै ओंखायनो जों बिथांमोनखौ मार्टियार्स होननानै जों सन्मान होनो रोंनांगोन जोङो बर' जाथि हिसाबै जेब्लासिम थांना थागोन जोंनि मोनसे बे जारिमिनाव सनायनि हांखोजों जों मार्टियार्स फेमिलिखौ जों बयबो जाहाथे इयुन जोलैनि गथ'फ्रा मोजाङै जाहाथे बेखौ बुजिनो हायो आरो जाहाथे जत्न लानो हायो ओंखायनो आङो दिनै बारा गोलाव बुंनो सानाखै मानोना दिनै जोङो बयबो बुजिगौ गोबां दुखु खस्थ' जानायनि गेजेरजों नोंथांमोना दिनै आपटुडेट क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजि आरो गुबुन जिल्लानिफ्राय जेरैबायदि फैनानै नोंथांमोना बे सौफैनो हादों ओंखायनो आं नोंखौ धन्यबाद होदों जाहाथे बयबो जाहाथे मोजाङै बे सेक्टरखौ लानानै मोजां बेबहार खालामो সকলোকে মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যিবিলাক শ্বহীদ পৰিয়াল আজি ইয়াত উপস্থিত হ'লে যাতে সকলোৱে আমি যদি বিটিচি চৰকাৰ পালৰ পৰা যিটো 5 লাখ টকাকে আমি চেক বিতৰণ কৰিব গৈ আছোঁ আমাৰ চৰকাৰৰ সন্মানীয় মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰী নামৰীয়া শ্বহীদসকলক এটা সন্মান দিছে আৰু আমাৰ চৰকাৰে আমি যিটো 5 লাখ টকাকে শ্বহীদ পৰিয়ালসকলক দিবৰ কাৰণে অলৰেডি আজি আমি 204 জন শ্বহীদ পৰিয়ালক আজি চেক বিতৰণ কৰিম আমি যোৱা চৰকাৰে
5 লাখ টকা নহয় তেখেতৰ 3 লাখকে শ্বহীদ পৰিয়ালসকলক দিছিল, কিন্তু আমি এবাৰ এনেকুৱা ধৰণৰ আমি কৰিব বিচৰা নাই। ইয়াৰ কাৰণে সকলোৱে জানে শ্বহীদ পৰিয়ালৰ সকলো মানে দুখ বেদনা অকল শ্বহীদ পৰিয়ালসকলে গম পাব। ইয়াৰ কাৰণে আমি সকলোৱে আজি তেখেতসকলক সহযোগিতা দিবৰ কাৰণে আহিছোঁ। ইয়াৰ কাৰণে মই সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আজি যিবিলাক আজি ইয়াত উপস্থিত হৈছে শ্বহীদ পৰিয়ালসকলে যাতে আপোনালোকে এই পইচাটো লৈ যাতে আমাৰ মাজৰ শ্ৰেণীবিলাকে মাজৰ শ্ৰেণীৰ ব্যক্তিসকলে এনেকুৱা ধৰণৰ কৰিব বিচাৰে, কিছুমান নাম কিছুমান সহায় কৰাৰ নামত সেই পইচাৰ কিছুমান অলপ আধা অংশ তেখেতসকলে ল'ব বিচাৰে, যাতে এনেকুৱা নহয়। ইয়াৰ কাৰণে মই সকলোকে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে এই পইচা কোনো ৰাজনীতি কৰিব নালাগে আৰু মাজৰ মানুহবিলাকে যাতে টকা পইচা যাতে ডাঙৰ নকৰে, সেইখিনি কৈ মোৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিব। ধন্যবাদ। থেংক ইউ।